गफुर हालामाव गोदानै बर' एलबाम खौवौ खौवौ दाउ खौवौ बर' एलबाम बानायनो थाखाय आखायाव लादों। बेयाव एक्टिं आरो कनसार्टखौ होदों हिर' मिजिं बसुमतारी आरो राकेश उजिर, हिर'इन कृष्णा बसुमतारी, ग्रुप डान्सार माया बसुमतारी, सनिया बसुमतारी, चम्पा बसुमतारी, गितारानी बसुमतारी, किरण बसुमतारी, मिउजिक डाइरेक्टर मानास प्रतिम बरा, फ्लुट बिटुपन बरा, केमेरा आशिम बरा, सिंगार ट्यून लिरिक्स गुताल नार्जारी, प्रडिउसार राकेश उजिर, डाइरेक्सन गुताल नार्जारी, मेकआप मिजिं बसुमतारी आरो लोगोसे बिथांमोना हारिमु आरो बर' हारिनि सायाव मा होनदों फै खोनासंना लानि। माबायदि गोसोआव साननानै बे सर्ट मुभिखौ बानायनाय जादों? आं गिबि नोंथां गासैखौबो बरायग्रोबाय आरो गोदान बोसोरनि गथायै हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। नोंथांमोन गासै आसामनि रादाब, बड'लेण्ड रादाब, बड'सा रादाब, इउनाइटेड नेस गासै जेसेबां मावथि दं नोंथांमोनखौ आं बरायग्रोबाय आरो गोदान बोसोरनि जोंनि बरायनायजों लोगोसे जों जिहेथु गोदो गोदायनिफ्राय सोलिबोबाय थानाय जोंनि हारिमु, बर'नि हारिमु, बे बर'नि हारिमुखौ लाखिनाय थांखिजों जोंनि गोदान मोनसे दाजानाय दावगाफु प्रडाक्सना मोनसे बैसागुनि मोनसे एलबाम दिहुननो जों आखायाव लादों। जाहाथे बे एलबामखौ रायजो राजाफ्रा नायनानै जाहाथे अनसायो आरो जोंनि हारिमुखौ जाहाथे लाखिनो बयबो गोसो जायो, बे थांखिखौ लानानै आरो जाहाथे जोंबो जोंनि बर' हारिमुखौ फोथांनानै लाखिनो हायो, बे थांखिखौ जोङो सिगाङाव लानानै जोङो बे एलबामखौ जों दिनै दिहुननो नाजादों आरो। आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरग्रोनाय थाबाय। आं दायो नैबे दावगाफु प्रडाक्सनावहाय खामानि मावफैनानै जोबोद मोजां मोनदों आरो आदायाबो जिनाखि प्रडिउसार जोंनि थानाय जानाय लोंनाय गासिबखौबो मोजाङैनो खालामजोबदों आरो मेनेज खालामजोबदों। बिराद मोजां मोनदों बे प्रडाक्सनाव खामानिखौ मावफैनानै आरो आंखौ हिर' रलाव लानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो। आंजों लोगोसे हिर'इन दङ, ओमफ्राय साइड डान्सार दङ, 7-6 दङ। बिसोरो बिराद मोजाङैनो खालामदों, गासिबो मोजाङैनो खालामदों आरो एक्टिंखौ। आंनि मुङा जाहैबाय मिजिं बसुमतारी। आं सावथुन मुलुगाव हाबफैनाया ओरैनो स्टेज प्रग्रामसो खालामदोंमोन, ओमफ्राय 2014निफ्राय आङो सावथुन मुलुगाव आगान होजेनदों आरो मिउजिक भिडिअ'आवनो। आंनि मिउजिक भिडिअ'आ दिनैसिम 6-7थासो जाबाय, बिराद गोबाव जाबाय नालाय, ओमफ्राय दायो 7थासो जाबाय आरो नै दाजों 8थासो जागोन। खुलुमबाय, आंनि मुङा गुताल नार्जारी। गिबियावनो आङो जोंनि चेनेल लाबोगिरि बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावो। दा जोङो बे भिडिअ'खौ बानायनायनि गाहाय थांखियानो जाबाय जोङो जोंनि हारिमुखौ फोजौनाय आरो लोगोसे जोंनि बे एलबामखौ बयबो बैसागुआव जों रिलिज होगोन, बेखौ बयबो नायगोन होननानै आं आसा खालामो आरो बेजों लोगोसे बेखौनो फोरमायनो सानो जे जोंनि गासै जोंनि टिमखौबो आङो साबायखर बावो आरो जोंनि बे इयुनाव फैबाय थागोन जोंनि बे जिथु एलबाम बेखौ अनसायगोन होननानै आं आसा खालामो। जोंहा बेखौ रिलिज होनाया जोङो शुटिं सोलिगासिनो, दिनैजों साननै जासिगोन। दिनै माबायदि जोङो हानायखौ नायनोसै, जों बेसेबां हायो आरो जुदि हायाबाथ' जों क्लिपखौ लाबावनांगोन जागोन। एडिटिंखौ ओरैनो जोङो एडिटिंआवबो सम जायो नालाय, ओंखायनो माने जों रिलिजखौ जोङो बिदिनो 7-8फ्राव हैनाय जागोन आरो दा जोङो माखासे फाइनाल डाबिंफोरखौ नायनांगौ जायो नालाय बेखौ आरो। ओमफ्रायो आङो जोंनि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ जोंखौ अनसायनानै जोंखौ हारिमुखौ फोजौनायाव जोंखौ थुलुंगा होगोन होननानै आं आसा खालामो। जोंहा आरो जोंनि प्रडिउसार साराबो खस्थ' खालामदों आरो जोंनि जिथुनाखि मेन लिगाव थानाय हिर' हिर'इन बिथांमोनाबो जोंखौ जोबोद मदद खालामदों आरो आं गोबाव बिबुंथि होनो साना, बेखिनिखौनो बुंनानै गोजोननाय थाबाय।